गुबुन मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आंलाय सानदोंमोन सार रनजित बसुमतारिया थैमारबाय नामालै होननानै खारन बेखिनि बाथ्रा बुंनाया ओरैनो बुङाखै बिथाङा सानसे समाव बुंदोंमोन जे इउपिपिएलआ देरहायोब्ला हाग्रामा सारा रनजित बसुमतारिनि गारियाव बारसोमनांगौ ओमफ्राय जुदि बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला रनजित बसुमतारिया सार हाग्रामानि गारियाव बारसोमनायनि बाथ्रा बुंदोंमोन दा बिनि आंलाय सानदोंमोन थैमारबायबोदां नुथारिखाय बहाबा माबा मोनसेसो जामारबाय नामा बिदिसो सानदोंमोन खिन्थु दिनैहाय नैबे मोनसे भिडिअआ बिथाङा बुंदों एक नाम्बाराव उमुक उमुक एक नाम्बारनिखौ होआखै 2 नाम्बारनिखौ होदों 3 नाम्बारनिखौ होआखै दे आङो ओमफ्राय लास्टनिखौ होदों आं भिडिअखौ कमप्लिट नायनोब्ला मोननैसो निउस पर्टेल बे चेनेलाव हाबैनानै नायहैनांगोन खिन्थु नैबेखौ आं ससेल'नो होदों बेनि माखासे बाथ्रा बुंनायखाय थैमाराखै बारग' इएम ना इउपिपिएलनि रनजित बसुमतारिया मैया ना दाखालिसो गुरब्ला नुजाबावदों आंलाय सानदों सार हाग्रामानि गारियाव बारसोममारबाय दांगोनलै बारसोमाखै बे हुदाखौ दा खालाम सार रनजित गाज्रि खोनायो खोनासंनि दे सार रनजित बसुमतारिनि बाथ्रायाखौ जेनमारबाय बावखुंग्रियावबो निसिमायावबो भटखौ मोनमाराखै बियो खसायैनो आरो भबिष्यतआव खोनानो मोनबावदों माबा एमएलएआव दारायनायनि बाथ्रा एमएलएनि खोथाखौ सिन्था दा खालामसै जाखिनि दङ बिबो स्लिम जाजोबगोन उनावहाय थाङै थुङै बै समनि बोथोरा सफैफिननानै होगोन जाखिनि दङ बेखौ एकदम हिसाब खालामनानै जानायासो मोजां जागोन सार रनजित बसुमतारि नायग्रोनि दे एसे नाथाय दिनै जाय फरायसा फरायसुलिफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ थैनो थांनायखौ नुखानानै रायखसनि खुगायाव मन'जाहां अबस्थाखौ नुखानानै इमसन जानानै सोमावसारदों बे सोमावसारनायखौ लानानै हाग्रामा आरो बिपिएफनि मानसिफोरा इउपिपिएलनि फिसाफोर बा न'खरनि मानसिफोर होननानै बुंनाया हारिखौ लाजि फोनांनाय बायदि जादों नंगौ बावहाय इउपिपिएलनि गथ'फोरबो फिसाफोरबो थागोन बिपिएफनि फिसाफोरबो थागोन बिजेपिनि कंग्रेसनि फिसाफोरबो थागोन इउपिपिएल बिपिएफ बिजेपि कंग्रेस बेफोर जादों मोनफा मोनफा राजखान्थि हान्जा किन्तु बर' बिमानि राव रायग्रा बर' बिमानि आसारखान्थि हारिमु राव थुनलाइखौ सिबिग्रा बैफोर जादों साफा साफा बर' आरो साफा साफा ट्राइबेल जाय ट्राइबेला रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंस'आ रायजो जाबोदों बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे साभाबिक बाथ्रा नाथाय बिदि होननानै दिनै बिपिएफआ इउपिपिएलखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोनदों नैथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे 29 नभेम्बर खालिनि जा जाथाय बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे इउपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार बिथाङा ओरैबायदि मूर्ख लिडार मूर्खखायनो अधर्ज आरो सासे काउन्सिलनि मुरब्बी जानानै गावखौनो जुदि बाहुबलि देखायनानै हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला आं खावलायगोन नोंथाङा मेलेम दङबा खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला खलम हमनानै जोंजों दावहा नांनो आवगायबो आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों बुलायनायनि बाथ्राखौ जों बुङा जों नोंथांबादि मूर्ख नङा अधर्ज नङा खिन्थु बोलोआ जोंहाबो दङ जों रावखौबो इनस्टिगेट खालामनो नागिरा
खिन्थु नोंथाङाबो सोरखौबा इनस्टिगेट खालामैया गाहाम, बेखौसो जों नोंथांखौ खावलायदों। UPPL दोलोनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै आं मोनसे बाथ्राखौ क्लियार बुंनो नागिरदों। जों UPPL दोलोआ साफ्रोमबो आरो पार्टी हिसाबै जोङो ट्राइबेलजों दङ, जोङो बर'जों दङ, जोङो बर'नि राव हारिमु आसार खान्थिखौ जों मालाबाबो जोगारा। बिदि होननानै जोङो गुबुननि सोरबा नन बर' नन ट्राइबेलनि राव आसार खान्थि हारिमुखौबो जों जोगारनो नागिरा। मानोना थांनाय गभर्नमेन्टआव जोङो हम मर्यादा, हम उन्नयन, हम बिकास समान जौगाथायखौ नोजोर बोनानै जोङो अनलायनायनि गेजेरजों सान्थियै जोङो जाबायदि खुनु सोमावसारनाय गैयालासेनो मोनफ्रोमबो जाथिखौ, जन'गोष्ठीखौ जोङो जौगानायनि लामाजों दैदेनलांदोंमोन। नंखायनो मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीया गनायदोंमोन। षड़यन्त्रआव गोग्लैनानै थांनाय बिसायख'थियाव जोङो जेनदोंब्लाबो जोङो अधर्ज जायाखै। जेरै हाग्रामाया 28टा सिट षड़यन्त्र भाबै देरहानानैबाबो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ गुबुनखौ गोबानानै फाननो थांनाया जोंनि थाखाय लासिंसिं आरो दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनै सासे रन्जित बसुमतारी हिसाबैबो कुइसन खालामनो नागिरदों। जों UPPL दोलोआ हारि आरो माहारि, राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जेब्लायबो दं। मोनफ्रोमबो जाति जन'गोष्ठीखौ जोङो मान होनायाव दं। खिन्थु हाग्रामाया दिनै क्लियार होथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जों आंबो हारिजों दङ होननानै। जों जेरै बिखाफोर दानानै बुंनो हादों, गावनि सोरनिबा मोन्थायखौ होनो थांनानै आंनि मोन्थायखौ आं मालाबाबो खोमानो थाङा होननानै बिथाङा बुंदों। आं बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों कुइसन खालामबाय। थेंक इउ।